굿세 옴 링킹 굿세 옴 링킹 굿세 옴 링킹 굿세 नै आफा बोराइ बाथौ दिनै मंगलसिं गयारि नखराव दिनै जों गोदान बाथौ लुनायाव नोंनि प्रतिसिन्न हिसाबै सिजौ गायनो लादों दा बे सिजौ गायनायाव जों दिनै मंगलसिंनि नखरा दिनैनिफ्राय नोंनि बे बाथौसालियाव मंगलसिंनि नखरनि बिहामजो फिसाज्ला गथ' गथाय गासैबो बेवहाय नोंथांखौ फुजिसिगोन बे आफा बोराइ बाथौ दिनै जों नोंथांनि मुङै गोथार सानाव सिजौ गायसिगोन मंगलसिं गयारिनि न'आव आफा दहाय आफा नोंथाङा जाहाथे बिसोरनि न'खरखौ मोजाङै सान्थि गोजोनै लाखियो बेखौनो आसा खालामनो आफानि खाथियाव खर' गंग्लायनानै खुलुमनानै आं दिनै नोंथांनि गोथार मन्दिरनि फिथाखौ हाख'नाय जानोसै गोजोन्थों दहाय आफा aham ong ring kling od se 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 inti जिब्रैजौ नैरोजा बांला मायथाइनि बैसाग दाननि 2 अक्ट' शनिबार बारायनि समाव गोथार मन्दिरखौ लानानै 2 नं सतलगाव गामिनि मानगोनां मंगलसिं गयारि अनिमा गयारि आरो फिसाज्ला बर'न गयारि आरो बिहामजो फिसा सोरांसिनि नखरावनो नोंनि अननायावनो गोदानै बाथौ थानसालि लुदों आरो नों माइनावनि नामैनो गोदानै न' थानसालि बानायनो दिन्थि बोसोर गोदाननि हामबाय फुजाखौ होगोन बेखायनो आङो नैबे थानसालिखौ नों आफा इसोरनि मुं लानानै दरजा बेखेवनानै होनोसै बेहाय माबाफोर भुल जानानै थाङोबा नों आफाया आंखौ आरो बिमा गुरु माइनाव नोंसोरो आंखौ आंगो फिसा होननानै निमाहा होनांगोन आरो बे नखरनि बयखौबो फिसा होननानै अरायसम निमाहा होनांगोन बेखौनो आङो नोंखौ इसोर बोराइ बाथौ आरो बिमा गुरु बिफा गुरु आइ बिमा माइनाव नोंसिनि खाथियाव हान्थु रायनानै आखाइ खबजोबो गोसो गोथारै बिबार होनानै खुलुमनायखौ नाजावो dia akhir kumna dah hak kena lebih lagi. Se ong ring kling od se ong ring kling od se ong ring od se Hai apa? Anan kok.
어디들이 라이버티 너는 야등 안내기 안라자 거꾸내기 건강라자 마르기 마르마다 대리기 대군 나리기 마라자 얼음들 연희 연희는 아자 마그로 카드로 아이기가 라나는 라니 너희들의 없어 어머니가 나라이 바나이나네 아이마 바이나우리 그다음에 한살이 바나이나네 신이 한살이야우는 신이 공을 나리바티 그런나 나는 영접는 설치나니 나랑나 아이니스 스타이 삼타이 월저라 이저라 월길리 가세길리 이발 이라이 여더이 여바 여타우 어사 나네 시리바 시리바 나우바 나자우다 라파 안두 사 나우다 바우다 나베 미야파 바게라 아부 사부 어다지요 만시비야 아부 아부라파 알렉시에라 바부 살리야 나게 하로 나람나네
खालामनानै थांनोसै हान्थु खेरायनानै आखाइ खबजोबो गोसो गोथारै आर'ज खालामनानै खुलुमनो नैयायै अनसुलि बिमा माइनाव नोंखौ बाथौनि थानसालिनिफ्राय खर'आव रुजुनाय नोंनि